Bubagra ayo lokong Bubagra ni thansa marina hamjagi phani rong khabai khobai lamsago Bubagra ni thansa ni maru hamjagi khabai khobai phani rong khabai khobai lamsago Bubagra long le Tibra mata ayo lokong Tibra mata ayo lokong Bubagra ke Tibra mata ke Bubagra ke Tibra mata ke Bubagra ke Tibra mata ke 17 nang Pekozala জন্মজয়নগরে আন্দারা গোবিন পাড়া আর চুংমানখা বিভিন্ন সংগঠন হেকে রাজনৈতিক দল তমনি বরক তিনিও জাগাও 35 ফ্যামিলিনি 100 ভোটার বরক তিনি বুবাগ্রানি হামসানি মারু হামজাগৈ बुबाग्रा बाय बाक्सा सामुं खायनायनि बागै बुबाग्रानि जे आइडियोलॉजी बरक खाबाय खुबाय गसिसगै सोंबाय बाक्सा सों बरक सोंबाय बाक्सा गोदान फायखा बनि बागै आं ओ 17 नं पेकजलानि एमडि सिङै तैचिनरा सिनि तिप्रामथानि लिडार्स दङ चिनरा तिप्रामथानि सेन्ट्रल कमिटिनि लिडार्स दं टिडब्ल्यूएफ वाईटीएफ जतनो जों बरकनो खाबाय यासकसो जों कुनु दिनो बरक तिनि अर फाइपनो जों बरकनो जे उलो फाइका निनि बागै उलंनाय अबाहाय रक्सिनि कुनु दिनो वानसिगा बुबाग्रा जों कुनु मते आबो फरिया बनि बागैनो ताबो जे बाकी फायको दंनाय ताबो साजाय एमे चिकन चिकन राजनीतिक दल बाय गलङै दंनाय बरक नि थानि इनि नाव जॉइनिंग प्रोग्राम नि बिसिन तैचानि कक सारमु कबक मं दंनाय फायदि ताखुरो फायदि बुखुरो जों सिनि पाइथाक सिनि जे महाराज बनि नेतृत्वे जों थाङै दंनानि बागै सिनि जे अ हानि बसाङै अ हानि दफानि बागै सिनि पाइथाक सभा अबनो जों जतनो खाबाक्सा खाथानजाखै सामुं खायलायनाय हायनो हायदरबा खाकाहाम हामजों याफरै अमा हायकेने जत्त बाकी तंनाय रंग फायनायनि बागै ककसरै दिनैनि जे जॉइनिंग खालायनाय रंग आं बरनो खाबाय खुबाय बाम सय